आंनि गोसोआवथ' जोंना इउपिपिएलखा 30 नं समस्थियाव आरो इउपिपिएलनिफ्राय गोरासिन माने जोंनि 31 सिलि समस्थियाव माने दस्रा पार्टिया माने गोरासिन गैखाया आरो सरकारा जोंना इउपिपिएलआनो दंखायो नालाय बे एबार बिधान सभायावबो जोंनि इउपिपिएलआनो देरहागोन आरो जयन्त बसुमतारी औ बिनो भट होगोन चन्दनाथ' बेबो मोजांमोन सिगाङाव नाथाय मानसिफोरखौ थगायदों बियो माने काराप्टेड मावदों आरो होगोन होननानै जेरैहाय नामा बेना हब मिनिस्टार थिग बिदिनो आरो बेनि थाखाय बेखौ गाज्रि मोनदों रायजो राजाया जोंनि ओनसोलावथ' जों गुबुन ओनसोलखौ बुङा जोंनि कंग्रेस एरियायावथ' जेबो माने आवगायनानै हाबा मावाखै आरो बे खामानि मावाखै जेबो बेनि थाखायनो बेखौ दुखु मोनदों रायजो राजाया बेनो आरो ट्रेक्टर औ मानो होनबा नांगोलजों एवोबा बिगासे हाखौ गोबां दिन लायो ट्रेक्टरजों जोङो माने 1 घन्टा 2 घन्टायावनो जोङो बिगाथाम बिगाब्रै एवनो हायो आरो थिग बेनि थाखायनो जों दा ट्रेक्टरखौ बाहायगोन आरो बास बेल' फार्स्ट सिलि समस्ति बेवहाय जोङो दा बांसिन इउपिपिएल माबाखौनो पार्टिखौनो सापर्ट खालामो आरो बे देरहागोना खाथां आरो जोंनि एरियायावहाय जेन'बा दा बिसोरनि मावनाय खामानिफ्रा दा दसे समखिनियावनो जेबायदि डेभेलप खालामदों जेरै गासिबो एरिया बिथिंखौनो नायजोबनानै खामानि मावगासिनो दं बेखौ नायनानै आं बुंदों आरो आंनि फारसेनिफ्राय दाथ' बेनिफ्राय जों मोनसेबो खामानिखौनो नुवाखै जोंनि एरियायाव सफैनाय नङा दस्राथिं होदों खोमा जों मिथिया जायखिया बे आरो जोंनि समस्थिनि मानसिबो नंखाया बियो काजलगाव समस्थियाव गोलैयो नामा आं मिथिया आरो बेखौ ओंखायनो बिनि थाखाय जोंनि 31 माबायाव बे बारा खामानि मावाखै नामा आं बेखौ सानो आरो बेनोथ' जों बुंनो रोङा नालाय दा बुंनोनो हाया जोंना नैबे बे ट्रेक्टरानो आरो औ मोजां मोनथारो जोंहा बेनोथ' जोंनि बर' रायजो नालाय ओंखाय मोजां मोनो मा जों नुथ'वाखै आरो दा जों जाम्बि मानसि दखान होनानै जाग्रा नालाय जों बेखौ मिथिया जोङो चन्दन सारखौ देरहाहोगोन जोङो गोदो एकदम जोंनि दैया खस्थ'मोन लामा सामा गैयामोन साइकेल ससेबो सालायजायामोन ओमफ्राय बिपिएफ जानायजों लोगोसे जोंनि गामिया अनेक डेभेलप जादों बिनिखायनो जोङो बे डेभेलप होनाय सारखौनो जोङो देरहाहोगोन जोंनि ओनसोला मालिबिथा मान्दारगुरि बबे सरकारखौ सायख'नो माने जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बिटिसि एफर्टनिफ्रायनो हाग्रामा सारखौनो जोङो सापर्ट खालामदों बिनि दारैनो गासैबो उन्नतिया जाजोबदों दिनै लामा सामा दै दंग' बान्दो गासैखौबो जों मोनजोबदों जोंहा जेबो अभाब गैया बेनिखायनो जों दाबो हाग्रामा सरकारखौ नांफिनगौ बे महाजोत बन्दनखौनो जोङो नांगौ बे देरहाब्लानो जों जेन सान्थि जायो जेन रावबो जनजाथि खस्थ' मोना दुखु जाया गावजों गाव बुदलाय सोरलाय जाया गासैबो समयसाफ्रा समाधान जानानै खौसे जेन जों ज' मिलायनानै जालायनो हायो गोदान सोरखार हिसाबैहाय जेबो मावनाय नुयाखै जों मोजां मोना आरो जों थाफेराखैबो थाग्राफ्रा मोजां मोनो जोङो बिटिसि भट जानायनिफ्रायनो जोङो बिपिएफ सोरखारनि मानसिखाय जोङो बिपिएफ सोरखारखौनो गावनि थै साननानै लायो दा बर्थमान बहायनो दङ बिपिएफआवनो दङ आरो दंनायालाय आं बेखौनो मोजां मोनो आरो माने जोङो गोदो गैथारामोनना जोङो बहाय एरियायाव सरक मोनबाय कारेन्ट मोनबाय दै मोनबाय दंखल मोनबाय दा बेखौनो मोजां मोनो आरो बेखौथ' आंथ' बारा मिथिया दखानदारि मानसि बेनिखायनो बुंनोबो हाखाया आङो नङाब्ला जेम्सआ आंनिनो बिबोनाय जेबो बुंनोनो हाखाया आङो थारमाने आं दखानाव थाबाय थाग्रा मानसि बाहेरायाव ओंखारखाया भट होनांगौ टाइमाव भट होयो बेनोसै आरो आंनि खामानिया जोंनि दिनैसिमहालागै बिटिसि जानायाव जों बहुद डेभेलप जाबोदों जोंहा लामा दालां बान्दो दंग' गैयामोन बे हिसाबै जों जोबोद खुसि मोनदों मोजां मोनदों आरो बिपिएफखौ दा बिपिएफ दलानो जोंनि मथे अर्थात आंनि मथे देरहासार जानांगौ आरोखि जोबोद डेभेलपखौ जानांगौ आरो जाबोखादों जौगानायालाय मावबोबाय दा लामा सामा गासिबो जोंथ' दा गोदाननि मावनायखौ जोंथ' मिन्थिया नुवाखैबो जों आगोलनि बे दानि जिथु लामा जानाय मा जानाय गासिनो बे आगोलनि सोरखारनिनो जाबोनाय गोजा दा बिसोरनि मावनायखौ जों दा नुथ'वाखै
दा बर्थमान जोंनि हाग्रामा सरकार बिपिएफ दा बेखौनो मोजां मोनो आरो बियो दिनै 17 बोसोर जाबाय बिदिनो लामा होबाय आरो बिदिनो दै दंखल होबाय आरो बिदिनो हाग्रामा दलां होबाय आरो बान्दो बायदिसिना गासिबो एकदम मोजां खालायगासिनो दं आरो दा बे सरकारनोनो जों भट होगोन जोंनि केन्डिडेटआ जाहैबाय चन्दन ब्रह्म जिहेतु बिटिआर जिहेतु दफाफोरखौ मावफुंनो थाखाय परिबर्तन नांगौ थांनाय जेनाखि बिपिएफ सरकार खालामदोंमोन 17 बोसोराव बेहाय चन्दना मन्थ्रि जाना थांदों आसामनि बेनिफ्राय बेहाय जों दिनैसिम चन्दननि नामाव मोनसेबो बे बुस्थु जेबो गैया मालि बिथा हिसाबै जेबो देखायनो हानाय नङा आरोखि बेनिखायनो 17 बोसोराव बिसोर खालि थगायनायल' जाख्ल'नायल' बेनिखायनो जोङो दा गोदान सरकार नांगौ जयन्त सारखौ जोङो एबारनि 100% जोङो बिथांखौहाय जोङो जयजुक्त खालामहरगोन बेयो जोंनि थाखाय माने मोजां खामानि मावगोन बिथांखौ जोङो सायख'ना लाबाय इउपिपिएल दलनिफ्राय नोंथांमोननि ओनसोलनि माखासे मानसिफोरा बुंदोंखि चन्दन ब्रह्म बा बिपिएफ सरकार जानानै बिटिसि जानायनि उननिफ्राय गोबां डेभेलप जाबाय बिनि सायाव बिथांमोना बे लामाखौ 17 बोसोर देखायबाय थाबाय बिनि सारा आरो गुबुनखौ बिसोर देखायनो हाया बेनो बिसोरनि थाखाय डेभेलप बे लामानि थाखाय डेभेलप खिन्थु ससे थाङोब्लानो माखासे डिलिभारिफ्रा लामायावनो बारा जानानै गोबां बे 17 बोसोराव मानसिया जिउ गोमानो गोनां जाबाय खारन बेखौनो बे मालि बिथाव फैनानै बिथांमोना डेभेलप जाबाय होननानै बुङो खिन्थु जोङो लामा ससे थाङोब्लानो जेबो गैया बे लामाखौ बिसोर 17 बोसोर देखायो बे लामाखौ देखायनानै बिथांमोना राजनिथि गेलेयो आरो बेजोंनो बिसोरो बे खामानिखौ मावगासिनो दं आरोखि